सरकारा तंखनो त्रिपुरामो था सरकार हंगा किसा कुमुनि सरकार जों त्रिपुरामो था सरकार सिनि सामो जों सरकारा तंखनो सिनि सामो जों या कारिया जों 2021 सरकारा फाइमानि सिमिनो जों साननाय दङ विलेज कमिटी एडिशनल विलेज कमिटी नि संबारिनो दाखि मा खायनाय दाखि अबनो चंगै बीसी नि चेयरमैन मेंबर आबारनो दाखि मा संनाय अबे लगे लगे बीसी इलेक्शन खाके से बीसी नि चेयरमैन मेंबर होनो तीसे ब्लॉक एडवाइजरी कमिटी गठन खाइजा एज पर रूल हेके जों आपन चिमिनो सानमानि जे डेवलपमेंट ना काम का थांनाय के बीसी इलेक्शन मास बीसी इलेक्शन खाय नांनाय 15 फाइनेंस कमिशन रां फाइनेंस नांनाय सामु हुमुं काम का चलन नांनाय आउन बगे थांनाय आसु बसर निनि पुर परिषद नगर पंचायत पुर कॉर्पोरेशन ऑफ इलेक्शन थांमाने या गलोबो नाना धरনের অজুহাত রয়েছেন তবে বিশ ইলেকশন খাইয়াই দं आंदो जों ताइसे मइतो खायरिका तानबागे मइतो खायरि माने चिनि टाइमलाइन 31 डिसेम्बर द्रा हा 31 डिसेम्बर नि बिसिङो बिस इलेक्शन प्रोसेस न कंप्लीट खायदिनै ऑनरेबल हाई कोर्ट नि फाइथिंते जजमेंट रिजाल्ट दङ स्टेट इलेक्शन कमिशन न अनबागे आगामी 31 डिसेम्बर नि बिसिङो जों खायदिनै दिनि ओ बीसी इलेक्शन ते जों माइके डेपुटेशन मार थाका अबनि लगे लगे चिनि 125 अमेंडमेंट बिल आबनो दाखि पास खायनि राज्य सभा कलाई तंखा अबनि लगे लगे चिनि त्रिपुरा एकॉर्ड ऑलरेडी चिनि होम मिनिस्टर गो सेजाक ऑलरेडी काइसा गसेलै मंगजा आबनो इम्प्लीमेंट खायने बगे कंपोनेंट रगनो ताहामका आसकलाई सालाई ताव फाइनल इम्प्लीमेंट खायने बगे जों तिनि सामनाय तिनि मुंगिया कामी आदि ब्लॉग चिनि ओ डेपुटेशन हास्ते फानि थाने रहना बगे सार लुकुरक तो आसाजाक दं माने ओ जे त्रिपुरा एकॉर्ड साइनिं लाइफुरु जे आसावै दंलाय माने इम्प्लीमेंटिं सेनाय आबन बगनो हापां बायबो कथालाय थांलायगा फियाबा ताबु ब थागिया आन्दोलन ताइबो सिग मा खायनो सभा अबनो तयै जों आंदोलन खाया के उन मानै सि माया बसा जदि ब खुइजा खाके बुमानि थाने आबागु खुइजा के माखा काबि हाके बुमा साइमिया आन बसा माइ खुइजा खाने बा खुइजा खाने बसा का फरो से हारि बसा बा काबि तंग खाबले हनतैसा दु चारि के बसा थाक थागै थां हेके चिनि बहायनो अब जों एग्रीमेंट दंखा किन्तु एग्रीमेंट नि जे कंपोनेंट पैरामीटर त्रिपुरा एकॉर्ड वाइसा ऑलरेडी मीटिंग थांका होम मिनिस्ट्री बाय मीटिंग मन पर तब कइसे 25 डिसेम्बर तक से मीटिंग नि डेट रिजाल्ट दं महाराजा तैनि मथानि प्रेसिडेंट बिकेरान खसर बर थांनि मीटिंग खायनाय तो फानो जोङो बस भारत सरकार तो चिनि बुफा हास्तेनि बुफा राज्यनि बुफा केंद्र सरकार बनि थानि जों बार माकारने सिरिं तो अंगे बर मइतो मानिया निनि स्टेट बेलाय चिको निनि हास्ते बेलाय चिको निनि अरनि इकोनॉमी खूब कम निनि पॉलिटिकली इंपोर्टेंट खूब कम गुबुननि कतर तब निनि महाराष्ट्र इलेक्शन चलै दङ दिल्ली नि इलेक्शन नंनाय छत्तीसगढ़ नि इलेक्शन कतर स्टेट नि जे कतर इलेक्शन पॉलिटिकली जे दङ निनि पैरामीटर दङ आबर अनखाय चिनि चिकन जाति बरनि थानि जों किछि आबन बागिनो लरे आंदोलन जों खायनानै नांनाय सरकारा दङ